हेलो रायजो राजा नोंथांमोन, आंनि मुङा सन्जीब मोसाहारी। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय केसिअ 8000 इन मडेलाव रिदम सेट बोरै खालामो आं बेखौ दिन्थिनो सानदों। जायफोरनाव बे केसिअ 8000 इन मडेल दङ बिसोरो नायनानै लानो हागोन। जुदि रोङाब्ला गोबां मानसिफ्रानो सोंहरदोंमोन, आङो भिडिअ' लाबोनो हायाखै। दिनै आं लाबोनो सानदों, नोंथांमोना नायनो हागोन। जायफ्रा रोङा अब्ला नोंथांमोना नायलांनो हासिगोन। केमेरा स्टार्ट खालामो। फार्स्टआव रिदम बटनाव खनसे थुना हो, बेनिफ्राय फांसन खनसे थुहाबनानै ला, फांसन बटन। बेनिफ्राय नैबे बेंकनि 8 नाम्बार बेखौ थु, ओमफ्राय 6 नाम्बाराव इन्टार थु खनसे। दायो दायो द्राम फैबाय आरो बेयाव द्राम खम जियानो जा फैबाय आरो बेयाव टन। आरो नैबेयाव थुनानै नों चेन्ज खालामनो हायो मा नांगौ नोंनो, दल नांगौ ना मा नांगौ। दा इन्डियान रिदम 715 इन्डियान रिदम दङ, दल दामनाय। दा बर'नि गेमथा खालामगोन आं। बे रेकर्डआव खनसे थु, रेकर्ड बटनाव। दा नैबे स्टार्ट स्टपआव थुना हो। दा नै दा बेयाव थुब्लानो बेयो स्टप जानायजों रेकर्ड जाबाय। बेनि उनाव रेकर्ड जाबाय बेयो। दायो नांगौ हायेर। दा बिदिनो रेकर्डआव थुबावदो, ओमफ्राय नैबे थुबावदो, ओमफ्राय दा स्टप खालामनायजों लोगोसे बे रेकर्ड जाफाबाय बेयो। खोनादोंना रायजोफोर? ओमफ्राय दायो बेस लगायनो हाबावो। बे मिक्सार बटनाव खनसे थुनानै 3 नाम्बारावहाय बेस दङ, 3 नाम्बाराव थुबाय। दा रिदमजों लोगोसे नों बेस दामफानो हायो आरो बिदि। बेबो जाबाय। ओमफ्राय रेकर्ड जाबाय। आरो मिक्साराव थुबावनानै 7 नाम्बारावहाय स्ट्रिंसजोंहाय माने कड लाफानो हायो। आरो बिदिनो कड थुहाबाव दसे। दा जाबाय। आरो गिटार पार्ट कड बुबावनो हायो। रेकर्डआव थुबाय। जाबाय। अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। सुरुनिफ्राय लास्टसिम नायजोब, अब्ला नोंथांमोना बुजिगोन बोरै मा खालामब्ला बबेयाव थुनानै मा खालामनांगौ बेखौ नोंथांमोना मिथिगोन। आरो नोंथांमोना जि नोंनि गोसो बायदि मा धुन मा रिदम बानायनो नोंनि गोसो, नोंनि चয়েस बायदि खालामनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालाम। जेरै मोनसे उदाहरण
बेफोरबादि रिदम बानायनो हायो। अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै। गोजोन्थों।